बादायलायनायाव देरहासार जानो हानाय जे हान्जा बे हान्जाया ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां बेस्ट गलकिपारनि थाखाय 5,000 रां खेलाया दा 8था रिजार्व बैंक अफ इंडिया मुंबाई जोंनि मोस्ट लकेल आरो मोस्ट फेमास क्लाब फेरेंगा क्लाब अल इंडिया आरबिआई एफसी मुंबाइजों फेरेंगाजों गेलेगोन। हेलौ रायजोफोर, दायो आं दंफैयो जाहैबाय अन्थाइबारि माया क्लाबनि फोथाराव। दा ओरै नायदो नोंथांमोना देग्लाय ओरैबायदि डिजाइनखौ आलदा खालामनाय जादों। गोदोनि समाव स्क्रिन खोंनायल' नुनो मोनोमोन, दा थिंनि इन्जुर लागायदों बिथांमोना। ओमफ्राय दा बेयावहाय क्लाबनि गोबां दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनजों आं नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। सिङाव बेबायदि फिल्डआ ओरैबायदि चेन होजोब्बाय नै। ओमफ्राय देग्लायहाय माथो आलदा नुदों। क्लाबनि सेंग्राफोर गोबां दंमोन आरो गासैखौबो रेडि खालामजोब्बाय, बेफोरबायदि साजायजेनबाय। नोंथांमोननो एसे देखायलांनि। दिजाब्रां बिथांनि मुङावनो जायो खेलाया बोसोरफ्रोमबो। गासैबो रेडि जाजोबखाबाय माथो नै, गोसोबायदि। बे मेचखौ सामलायगिरि बिथांमोननिफ्राय फंनैसो मिथिनानै लागोन। नोंथांमोना खोनासंलांब्लानो जाबाय। खेलाया माब्लानिफ्राय जागायो, माब्ला जोबहैयो, एसे मिथिनानै लानोसै। खेला सामलायगिरि सारमोन दं नै, सारमोननिफ्राय फंनैसो मिथिना लानोसै माब्रै एसे फोरमायना हरदो सारमोना। फैगौ 22 अक्ट'बरनिफ्राय 5थि खेबनि थाखाय बर'नि बिर जोहोलाव मुंख्लं दिजाब्रां मेम'रियेल फुटबल टुर्नामेन्ट 2025 जानो थांगासिनो दङ। आरो नोंथांमोना नायब्ला नुनो मोनगोन सोरगिदिं गासैबो खामानिफ्रा फ्राय जोबनायनि लामायावसै। बेनिखायनो साफ्रोमबो नायगिरि जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनिसिम गुरै खावलायहरनाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै जेन बे दिनखालि नोंथांमोना लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैयो। अपेनिं खालि कालसारनि मानसिफोर फैगोन नामा? कालसार जोंहा जेरै सिगाङावबो जिहेतु 5थि मार्टियास दिजाब्रां फुटबल टुर्नामेन्ट जोंहा बोसोरफ्रोमबो बे टुर्नामेन्टजों लोगोसे जोङो हारिमु दिन्थिफुंनाय लायो। बेयाव जोङो बेलेग आर्टिस्टफोर लिंहरनाय जायो। देग्लायबो बिदिनो जोंनि गेजेराव नुजाफैगोन मिस रिंकि ब्रह्म आरो बेजोंनो लोगोसे देंखो रोजाबगिरि मुंदांखा जोंनि दानि आथिखालनि मिस आसा बर' बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन, जोंखौ गोजोन होफैगोन। फार्स्ट अपेनिंआवहाय कालसार प्रग्रामा बेसेबांसो टाइमनिफ्राय जागोन? जोंना 1थानिफ्राय जायो। बिनि ओरैहाय जोङो 2:30 बाजिनाय लोगो लोगो किक अफखौ होयो जोङो खेलाखौ। ओमफ्राय खेलाया गिबि खेलाखौ गेलेगोन LBFC आरो बिनि हेंथायै गेलेगोन बारदै सिख्ला FC कुसुगाव। गेजेराव जों खेलाखौ नुनो मोनगोन। खेलाखौ मोननै होनाय जागोन ना मोनसेल' होनाय जागोन? जोङो सानसेयाव मोनसेल' आरो देग्लायहाय गेप दङ। सानसे गेप सानसे आरो नभेम्बरनि 9 थारिखआव जोंहा फाइनाल जाहैगोन। जों खेलानिखौ मिथिनानै लाबावगोन। खेला जेननाय देरहानाया माबायदि प्राइज, जेननाया माबायदि प्राइज बिथांमोना दोनदों, बेखौ जोङो मिथिनानै लागोन। बादायलायनायाव देरहासार जानो हानाय जे हान्जा बे हान्जाया ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोननो हागोन। आरो बेजों लोगोसे जाय हान्जाया जेनगोन एबा फाइनालाव सौहैगोन बे हान्जाया 50,000 रांजों लोगोसे ट्रफि मोननो हागोन। आरो बेजों लोगोसे बेस्ट गलकिपारनि थाखाय 5,000 रां आरो ग्लब्सनि मोनसे काप मोनगोन। आरो बेजों लोगोसे जाय बिथाङा मोजांसिन गेलेनानै दिन्थिनो हागोन बेस्ट प्लेयार, बिथाङाबो 5,000 रां बान्था मोनगोन। आरो बेजों लोगोसे बिथांनोबो मोनसे ट्रफि दोननाय जादों। आरो खेलाया मोनबेसे टिम दङ दायो टटेल? खेलाया दा 8था टिम दङ। 8था टिम दङ, गोबां गुबुन जायगानि दङ। देग्लाय जाय नायग्राफ्रा एसे साबसिन नायनानै गोजोनसिनगोनखौ आं आसा खालामदों। मानो होननानै बुङोब्ला देग्लाय अल इन्डिया आरबिआइ मुंबाइ बे टिमाबो दंफायो। आरो बेजों लोगोसे बिथांमोनाबो दङ। बड'लेण्ड एफसिआव गेलेग्रा गेलेगिरिफ्राबो दङ। दुरां क्लाबाव गेलेग्राफ्राबो दङ। मोजां मिथियो जोंनियाव इन्टारनेसनेल प्लेयारफोर फैखायोआनो। जोंनि एरियानि मानसिफ्रानो मिथिजोबो जोंनियाव इन्टारनेसनेल प्लेयारफोर फैगोन। गिबि खेलाखौ गेलेगोन LBFC बारदै सिख्ला, बिनि उनावनो गेलेगोन मर्निं स्टार आरो बड'लेण्ड राइजिं स्टार FC। बिथांमोनाबो बिराद मोजां प्लेयारफोर।
आरो दारास FC दं बेयावबो इन्टारनेसनेल प्लेयारफोर नुनो मोनगोन आदिबासि ब्रादार FC बे अभारअल आदिबासिखौ लानानै मोनसे टिम बानायनाय जादों आरो मिथिखागौ बिथांमोना बिराद खारनाय मानायफ्राव बिराद दङ अल इन्डिया RBI रिजार्भ बेंक अफ इन्डिया मुम्बाइ FC बे बिथांमोना दङ लोगोसे जोंनि मस्ट लकेल आरो मस्ट फेमास क्लाब फेरेंगा क्लाब जोंनियाव गेलेगोन बिसोरो गेलेगोन जाहैबाय अल इन्डिया RBI FC मुम्बाइजों फेरेंगाजों गेलेगोन खेलाया ओरैनो सानसे गेप थागोन दा सानसे गेप थागोन दिनै जाबायब्ला गाबोन गैया अखानायै दं बेबायदि माने गोबांथार जोंहा दाथ' बोथोरानो माइ गायनाय माइ हानाय माइ मोनफ्रुनाय सम जाबाय बेनिखायनो जों समाखौ जों न'खरावबो होनांगोन बिदिनो जोंहा गोबां मेनेजमेन्ट प्रब्लेम जायो थेवबो जोङो ज'यै बेखौ मेनेज खालामलाङो बेजों लोगोसे बिथां जोंनि बिर जोहोलाव दि जाब्रांनि न'खरनि मानसिफोर फैगोन नामा फैगोन मुंख्लं दि जाब्रांनि न'खरनि सुबुंफोरा फैगोन सिगां बोसोरफ्राव जेरैबायदि फैदों अपेनिंआवबो फैयो आरो फाइनालावबो फैयो आरो देग्लायबो बेबायदिनो बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो बिथांमोना देग्लायबो फैगोन आरो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों बेखौनो आं फोसावनो सानदों सुबुंफोरनिसिम मिथिहोनो सानदों जायफोरा मुंख्लं दि जाब्रांनि फेमिलिखौ लोगो हमनो गोसो दङ रायज्लायनो गोसो दङ बिथांमोना फैनानै लोगो हमफैनो हागोन जोंनि कमिटिजों कन्टेक्ट खालामनो हागोन जगाजग खालामनो हागोन आरो मोनसे इनफरमेसनखौ जों होबावनांगोन जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनिसिम जे देग्लायबो जों गुबुन बोसोरफोरनि बायदि एन्ट्रि टिकेटनि बेबस्था खालामनाय जादों VIPआव जुदि टिकेट दानोब्ला 100 रां बेयाव चेयाराव जिरायनो मोनगोन आरो बेजों लोगोसे जेनेरेलाव टिकेट दानोब्ला 50 रां बेखौ गसंनानै नायनो नांगोन गोबां सुबुङा बुङो आगे पिछे जों खोनादों जे बे खेलाखौ होनायनि गेजेरजों बादायलायनायखौ होनायनि गेजेरजों बिथांमोना बिजनेस खालामो होननानै नाथाय मोनसे खोथाया जोबोद सिन्था खालामनो गोनां बे जाहैबाय बेबायदि मोनसे टुर्नामेन्टखौ होनो थाङोब्ला अर्गानाइज खालामनो थाङोब्ला गोबां रांनि गोनांथि जायो आरो बे रांखौ जोङो जोंनि क्लाबनिफ्राय बहन खालामनो असुबिदा जायो जेसेबां जोंनि क्लाबाव थानाय जोहोलावफोर दङ मावथिफोर दङ बिथांमोननिफ्राय जोङो रांखौ कालेक्ट खालामनानै जोङो आराम्भ खालामजेनो बेजों लोगोसे टिकेटनि फैसा जिखिनि दङ बे टिकेटनि फैसायाबो जि दिनखालि प्रग्राम जादों बे दिनखालिनो माने थोबावासो आरो मा थेवबो जोङो साहस खालामनानै जोङो आवगायलाङो आरो मा रायजो राजानि अनसायनायखौ मोनगोन होननानै बेखिनियानो सोरबाफोर जुदि रियेल खोथाफोरखौ मिथिनोब्ला जोंनाव सोंफैनो हागोन मोजाङै मोजां ओरैबायदि जोंहा दा जोङो जाब्रांहा बे एरियायाव बिराद हिस्ट्रि दं जों दिनैसिमबो जों कालेक्ट खालामनानै मोनजोबाखै जेनेबा जों सा ओनसोलजों थाङोबानो जाब्रांआ जोंनाव थायोमोन जोंनाव ओरै जोंनि गामियाव ओरै खामानि मावदोंमोन बेबायदि बबेबा ओरै गिदिङोमोन बियो समाज बेंगिरिमोन नालाय बिथाङा बेबायदि आरो दा जोङो गोबाव बोसोर जाबाय 50 बोसोर जाबाय दिनैसिमबो जों बिनि जारिमिनखौ जोङो कालेक्ट खालामजोबनो हायाखै आसा खालामदों इन फिउचार जोङो सिलभार जुबलि गल्डेन जुबलि बेफोरबायदि जालांबा जोङो बे बिथांनि नामाव मोनसे लेखाबो जोङो बिसम्बि बेखौ जोङो दिहुनहैनो हागोन जों दा बेखौ स्ट'रिसो कालेक्ट खालामबाय थादों मानो होनबा एफा गिदिर जाबोनाय जि समाव जोङो उन्दैमोन बे जा स्ट'रिखौ जों कालेक्ट खालामनांगौबा एफा इजि नङा बेनि थाखायनो जोङो सोरबाफोर मिथिबावोब्ला बिथांखौ ओरैबोमोनलै जोंनो हरनो हागोन खोन्थानो हागोन आरो नों काहानिखौ बेबायदि आरो बेजों लोगोसे मोनसे खावलायबावनाय सोरबाफोर वेल उइसार्सफोर बे बादायलायनायखौ टुर्नामेन्टखौ खुंनायाव रांनि मददफोर होनो गोसो दङब्ला एबा गुबुन लामाजों गुबुन बिथिङै मदद होनो गोसो दङब्ला जों कमिटिखौ लोगो लाफैयो बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय बेजों लोगोसे आं सोंबावनो सानदों दा बिथांनि न'खरनिखौथ' रायजोफ्रा माखासेफ्रा सिनायाबो जानो हागौ बिथांनि न'खरनिखौ सिनायथि लानानै आर'नाइफोर मान बावनो गोसो दङब्ला चान्स दंना गैया निस्सय दसे सम थागोन बिथांमोनाबो जानो हागौ गोबां गोजान जायगानिफ्राय बे थांखिखौनो लानानै जोंनि एरियायाव फैदों गोबांथार मानसिजों लोगो हमलायनो गोसो जायो नङा होमबा थिग बिदिनो जों समखौ हगारगोन निस्सय बयबो जायफ्रा गोसो जायो बिथांमोनखौ बरायनानै माने गोसो खुसियै मान बावनो हागोन